हेल' लोगोफोर आंनि बे कभिडा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाखिनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंनाव दै लांफैदों आरो ओमफ्राय दलहागुरि होननायनि बवारिं मोनसेल'मोन इसिना। ओमफ्राय दा बवारिंआ दै गलानो रानबायनो। ओमफ्राय दा जों गामियाव लांफैदों आरो जोंनाव लांफैदों जोंनि बेक्ति दोनायाव। ओमफ्राय दा नायलांबाय थादो लोगोफ्रा। नै ओरैबायदि खस्थ' दलहागुरिनि इसोर। ओमफ्राय दैयानो बवारिंआनो मोनसेल' होनदों नामा आयै ने नोंसिना? ओमफ्राय गाज्रि जाबाय नै इसिना। ओमफ्राय दा नै ओरैबायदि दुंग्रा गिदिर गिदिर लाबोनाङो आरो खस्थ'। ओमफ्राय इसोर दा सालायलांनो हाला इखौ नारनानैसो लांनांसिगोन हनै बेवाइया। ओमफ्राय नै गारहा बाल्थिं लानानै फैजोबनांगौ आरो इसोर। नै गथ'फ्रा ओरैबायदि खस्थ' मोनो जोंनिया। हाया नोंसिनिया मा लुगैयो आयै? आंलाय लुगैयो जोंथिं बवारिं मोनसे एखे दैया खस्थ'थार नालाय। सलारनि मोनबा मोजां जागौना आरो ने बिदि जोंनि बायदि मोनबा। ओमफ्राय मोसौनो दौनांगौ बोरमानो दौनांगौ जि खस्थ'ना मानसिया। हाखरावबो दा गैया आरो। ओमफ्राय नै दा इदि एफा गोजाननिफ्राय इदि दै लांफैनांगौ बेसे खस्थ'। ओमफ्राय गथ'आ स्कुलाव थांनो मोनलायासै दां हनै नानिया दै रोगाबायनानै हनै। ओमफ्राय स्कुलाव हाबो नालाय बेयाव खैलामैलायाव। ओमफ्राय दा स्कुलाव थांनो मोनासै नानिया नै बिदि दुंग्रा गिदिर गिदिराव लांफैखानांगौ। सरखारा नायनानै होफैयोबा मोजां जागौ आरो जोंथिं गावजों गावनो दावराव दावसि जालायलायगासिनो दैनि गामियाव। दासो आंजों सासे मानसिया दावराव जालायबाय नोंसिनि देरहानाया बोरो माथो माबायानो जेबो खुंनानै लानो रोङा दै गैया अर गैया दालाय मानो जेबो मोनाखै होननानै सासे मानसिया आंजों दावराव जालायदों। दा लाबोनो रोङा होननानै सरखाराव थालायनायानो बिदि। जाय पार्टियाव थायो बिसो मिन्थियो आरो खोनायो नालाय। ओमफ्राय दा आइखौ बुंदोंनो नै दै राननायनि थाखाय आइखौ होनदोंनो जेबो बिनो रोङा होननानै। ओमफ्राय दा आइया बुंनानै दुखु मोनबाय खोमा। ओमफ्राय दा बुंबाय आरो ओमफ्राय खस्थ'बो जायो नालाय दै जानायाव मोसौनो बोरमानो आरो मानसिनो दुगैनांगौ अनेकथा नांगौ नालाय। ओमफ्राय मानसिनो लोंनो आरो ओंखाम संनो थाखायनो बुरजा नांखागौ ने। नै दाबो बैनिया बैयाव जानाया माबाबायनो हाला मारिलांबायनो हारसाफ्रा। ओमफ्राय दा अपेनिं जायाखै नालाय दा इसोरबो आगारथ'नो हाया आरो। दा फैबावगासिनो हनै गथ'फोर बानानै अनाखाना हनै खस्थ'थार। मैनागुरि दलहागुरिनि नै इसोर। नै गथ' बानानै सान्दुं गोसायाव बिदि दै रोगानानै जानांगौ ओरैबायदि खस्थ'ना। अनोबा गंसे सलारनि बवारिं हरदो नुहैबायोबा आरो गोजौ गिदिरफ्रा। नै फिसा बानानै सिबायफोर दै लांफैदों दुगैनोसै ने। नै गथ' बायै बायै बिदि लांफैनांगौ। मालायनिया दा सानसुआव जिरायनायनि टाइमबा जोंना दै रोगानायनि टाइम लानानै सानसुसांग्रांनो। साइकेल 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 नाय रावबो।